हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय आदा एलबार्टनि केमेरा गोमादों होननानै मिन्थिखाबाय जानांगौ नोंथांमोनाथ' आदाया एसे हेल्प बिदो बिनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ नागिरना लादो एसे क्लिप नायनानै लादो बिनि उनाव बुजिदो ट्रिपखौ कमप्लिट खालामनानैसो थांथारगोन बेनि थाखायनो आङो नोंथांमोनखौ गुरै खावलायबाय जायफ्रा जुदि आंखौ हेल्प खालामनो गोसो दङ बे आंनि केमेरा गोदान बायफिननायाव जा एसे हायो कन्ट्रिबिउट खालामनो गोसो दं गावनि पार्सनेल केपासिटी बा गावनि पार्सनेल लेभेलाव नोंथांमोनहा मस्ट वेलकाम आङो आंनि गुगल पे नाम्बारखौ आङो डिसक्रिप्शनाव होनानै होगोन बेनिफ्राय आङो बे स्क्रिनावबो आंनि बे बार किउ गुगल पेनि बे बार किउखौ आङो बे स्क्रिनाव होनानै दोनगोन नोंथांमोनहा बे स्क्रिनावबो स्केन खालामनानै आङो जा एसे हायो थाइसे थाइनै माने कन्ट्रिबिउट खालामनो हागोन जाहाथे आंनि बे टुरआ आंनि बे जार्निया आंनि बे दावबायनाया साक्सेसफुल जानाय बायदि नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै बुजिखाबाय जानांगौ आदाया माय हेल्प नागिरदोंथ' नोंथांमोना अनोबोला गासैबो हेल्प खालामबानो जाबाय जायफोरा हायो गासैखौबोथ' बुङाखै जायफोरा हायोथ' थाइसे थाइनै नोंथांमोना हेल्प खालामबानो जाबाय जाहाथे आदानि जार्निया कमप्लिट जायो थ' बेनिखायनो नोंथांमोना हेल्प खालामलायदो आरो बे स्क्रिमाव होनायनि एकाउन्ट नाम्बाराव नोंथांमोना हरनो हागोन आरो बे गुगल पेनि बारकिउ होनायदों बेयावबो नोंथांमोना गुगल पेनि बारकिउथ' सेन्ड खालामनो हागोन फैसाखौथ' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ